home care नि बिगुमा hostel दोनोना बेवहाय जोङो माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै ओरैबायदि बुंदों आरोना नोंसिनि अन्थाइ गोरा सारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय आं नोंसोरखौ मारै हगारनो बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना जाय माबा एजेन्ट home care बिगुमाया इदि होनबाय बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां नङाब्ला आं हगारा बेफोरबायदि खोथा बुंबाय जों बिदि गोदाव सोराव जाहैबाय नेक्स्ट टाइमाव रावखौबो दालांथोंसै आरो रावबो बिदि दाजाथों आरो बे इनस्टिट्यूटखौ बन्द खालामजानो जों लुबैयो तेलेंगानायाव थानाय तेलेंगाना बर' एसोसिएशननो बिसोरो मोनसे कमप्लेन होनानै दोनदोंमोन दा बे लेखायै बिसोरबो फैदों बिसोरबो हस्टेलाव फैनानै आं जेबो खबर गैया गार्जेनफ्राबो जेबो खबर गैया गथ'फ्रा खबर होनानै दोनदों जानो हागौ खिन्थु दा फैनायनि गेजेरजों दिनै ससियेल मिडियायाव गासिबो भाइराल खालामनानै होजोबबाय बिसोरो मोजां गाज्रिखौ बिजिरालासिनो बेबायदि ससियेल मिडियायाव होनायखौ जोङो मोजां मोनाखै दा जोङो सानो जुदि गाज्रि मोनबा जोंनि फिसाफ्राबो बाहाय खामानि मावनो थाबोआमोन खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे हमनो हाखादों जानांगौ दायो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ सानैसो बर' सिख्लाफोरा नार्स फरायनो थांनानै जोबोद दुखु जारलायाव गोग्लैनानै थानाय थ' बेनि सायाव दायो अन्थाइगोरा नार्जारी बिथाङा आबुङै क्लारिफिकेसन होनायखौ नुनो मोन्दों लोगोसे बेनि सायाव सासे गार्जेनाबो फंनैसो बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों आरो नार्स कर्स खालामनाय सानैसो सिस्टारफोराबो बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंदों थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायना लाब्लानो बुजिगोन इसिं नार्सिं इन्स्टिट्यूटआ GDA जेनेरेल डिउटी एसिस्टेंट मोनसे कोर्स माने होबाय थादों माने सिगाङावबो जोंना माखासे बेट्सफ्रा कमप्लिट जालांबाय जोङो माने MGYC माने महात्मा गांधी ग्लोबल एडुकेशन निफ्राय जोङो मा लादों माने फ्रान्चाइजी लानानै अथराइजेशन लानानै जोङो बे सेन्टारखौ रान खालामनाय जादों दा टटेलि बियो मा जों निजे माने जों बेखौ माबा खालामाखै टटेलि जोङो फ्रान्चाइजीयाव बे सेन्टारखौ जों रान खालामनाय जादों दा सेन्टारा मोजाङै मोजां सोलिबोबाय थादोंमोन सिगाङावहाय जोङो जा 5 बेच माने 5 बेचफोरखौ जों एडमिशन खालामदों 5 बेचआव जोंना माखासे गथ'फोर दङमोन 30 जनसो गथ'फोर दङ सेकेन्ड बेचआव जोंनिया बुंनो थाङोब्ला 35 सो गथ'फोर दङमोन माने थार्ड बेचआव जोंनिया दङमोन 40 जनसो गथ'फोर दङमोन दा फार्स्ट बेचआवहाय जेब्ला जोङो बुंखायो जोंनियाव एडमिशन खालामनायनि सिगां जोङो बिसोरखौ क्लियारिफिकेशन होखायो जे जोंनि कर्सआ 6 मान्थनि जागोन GDA जेनेरेल डिउटी एसिस्टेंट माने कर्स जोबनाय लोगो लोगो 6 मान्थ थिउरि क्लासखौ जोबनानै जोङो प्रेक्टिकल खालामनांगोन हस्पिटालाव जोङो प्रेक्टिकलखौ लकेल हस्पिटालावनो जों होनाय जायो माखासे हस्पिटालजों जोङो जगाजग खालामनानै दोनखायो बेयाव नोंसोर प्रेक्टिकल खालामनांगोन आरो बिनि उनावहाय नोंसोर एक्सपीरियेन्स खालामबावनांगोन बिनि उनाव नोंसोर जब एप्लाइ खालामनो थाखाय नोंसोर एलिजिबल जागोन दा बे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेशन होखायो आरो मोनसे अपसना जाहैबाय मा जायफोर गथ'फोरा माने जुदि माने खम समनि गेजेरावनो माने माखासे बुस्थुफोरखौ जुदि जब प्लेसमेन्टनि जुदि जोंनिफ्राय प्लेसमेन्ट नागिरोब्ला जोङो मा खालामो माखासे हस्पिटालफोरजों जोङो रायलायनानै दोनखायो लकेलाव नङा जेरै जोङो दिल्लीनि गुरगांव ओमफ्राय जोङो हायद्राबाद बेफोर हस्पिटालजों जोङो जाहाथे जोंनि गथ'फ्रा कोर्स जोबनायनि उनाव बा माखासे गथ'फोरा माने प्रेक्टिकल खालामनायजों लोगोसे सेलारि जुदि लुबैदोंब्ला बेफोर गथ'फोरखौ जों मा खालामो माने जुदि माने गार्जेनाबो जुदि एग्रिबा खामानिखौ जुदि एग्रिबा बा गथ'आबो जुदि एग्रिबा मा खालामनो हायो गासैनिफ्रायबो जोङो माने NOC लानानै नो अबजेक्शन जोङो सार्टिफिकेट जोङो सिगनेचार लानानै जों मा खालामनाय जायो जोङो गथ'फोरखौहाय माने प्लेसमेन्टनि थाखाय माखासे गथ'फोरखौ जों होनाय जायो दिल्लीयाव जों होनाय जायो हायद्राबादाव जों होनाय जायो बे लेखायैनो जोंनियाव माने दाख्लै थांनाय माने गथ'फोराव जोंनाव टटेल 43 गथ'फोरा दिनै इन्टारभिउआव जिरायदोंमोन बिनि गेजेरावहाय माने इन्टारभिउ लानो थाखाय जोंना यासोदा हस्पिटालनिफ्राय माने मेनेजारा फैनानै गावनो खुद माने इन्टारभिउ लाफैदोंमोन बेवहाय माने 31 गथ'फोरखौहाय सेलेक्ट खालामनाय जादों 31 गथ'फोरखौ माने थांनो थाखाय हजोंहाय थांनो थाखाय जोंनो मोनसे लिस्ट हरदोंमोन बिसोरो अपॉइंटमेंट लेटार हरदोंमोन ओमफ्राय बिनि उनावहाय जोंखौ बुंबावदोंमोन जे जाय गथ'फ्रा थांनो रेडि दङ बा खामानिखौ मावनो रेडि दङ बै गथ'फोरखौ मा खालामनो खोन्थादोंमोन गार्जेनफोरजों एसे डिसकाशन खालामनानै गासिबनिफ्रायबो NOC लानानै पारमिशन लानानै बिसोरखौ लांनायनि माने दोनलांनायनि मोनसे खोथा होदोंमोन जोंखौहाय बे लेखायैनो जोंबो मा खालामदोंमोन गार्जेनफोरखौ लेंहरनानै जायफोर स्टुडेन्टफ्रा सेलेक्टेड जादों बैफोरनि गार्जेनफोरखौ लेंहरनानै जोङो मोनसे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेशन खालामखादोंमोन जे गार्जेन आरो स्टुडेन्ट मोननैबो माने साइडनिफ्राय जोङो मोननैबो साइडखौ जों लानानै बे बुस्थुखौ जों क्लियारिफिकेशन खालामखादोंमोन जे टटेलि GDA आवहाय बिसिनि खामानिया जागोन मोनथाम खामानिखौ जोङो बिसोरनो डिवाइड खालामनानै होदोंमोन हस्पिटालनिफ्राय जे पेशेंट केयार हाउसकीपिं आरो मोनसेया जाहैबाय पेशेंट ट्रान्सपोर्टेशन बे मोनथाम डिजिगनेशनखौहाय मोनथाम खामानिखौ मोनसे डिपार्टमेन्टआ लिड खालामो हाउसकीपिं डिपार्टमेन्टआनो नायजोबनाय जायो हयथ' खामानिया हाउसकीपिं नंजोबाबो जानो हागौ खिन्थु बे डिपार्टमेन्टआ हाउसकीपिंआनो बेखौ मा खालामो मेनेज खालामजोबो हाउसकीपिं डिपार्टमेन्टआनो दा पेशेंट केयार हाउसकीपिं आरो मा
मोनसे जाबाय पेशेंट ट्रान्सपोर्टेशन बे खामानिखौहाय हाउसकीपिं डिपार्टमेन्टआ माने बेखौ मेनेज खालामो किन्तु खामानिया बेलेग बेलेग पेशेंट केयार होननानै बुङोब्ला माने अनलि मा थायो पेशेंट साइडआव थायो बियो पेशेंटखौ बियो माने माबा खालामनांगौ जेरेखम पेशेंटखौ नोङो बेडशीट मेकिं बेड मेकिं खालामनाय बेडशीट चेन्ज खालामनाय बेखौ मोबिलाइजेशन खालामनाय बेखौ मा खालामनो बिनि यूरिन कैन सर्विस एंड माने मा थायो बेवहाय बैक फेन एंड यूरिन कैन सर्विस थाबाय बिनिफ्राय पेशेंटखौ मोबिलाइजेशन खालामनाय बेफोर माखासे खामानिफोरा बेवहाय इनक्लुड जायो पेशेंटआ जुदि टयलेट खालामोब्ला बेडआवहाय बेखौ जोङो क्लीन खालामना होनांगौ बेफोर गासिबो खामानिफोरखौहाय आंल' नङा आं क्लियार खालामनायजों लोगोसेयैनो बेखौ मा खालामखादों गार्जेन माने माबायाबो हस्पिटालनिफ्राय जाय व्यक्ति फैदों बे मानसियाबो मा खालामखादों मेनेजार इंटरभिउ लाग्राया बेखौ गासिबो बुस्थुखौ क्लियारिफिकेशन होखादों दा क्लियारिफिकेशन लानायनि उनावहाय गथ'फोरनाव मोनसे कुइसन खालामनाय जादों जे नोंसोरो बेफोर खामानिफोरखौहाय मावनो रेडि दंना गैया गथ'फ्रा बे समाव बुंदों जे गासिबो जों रेडि जोब जों मावनो रेडि दङ जों बे खामानिखौ मावगोन जों खस्थ' खालामग्रानि न'खरनि गथ'खा जोङो बे खामानिखौ जोङो माबा खालामगोन जोङो माने कमप्लिट खालामगोन आरो जों बेखौ माखासे एक्सपिरियेन्स लानानैबो जों फैगोन होननानै बिसोर राजि जानायावहाय जों गार्जेननिफ्रायबो मोनसे एनओसि लादों गार्जेनखौबो जों बुंदों जे नोंथांनि गथ'आ जुदि खामानिखौ मावनो रेडिब्ला नोंथांमोना हगारनो हागोन आरो जुदि रेडि गैयाब्ला नोंथांमोना गथ'फोरखौ हगारनो नाङा मानो होननानै बुङोब्ला 1 मास 2 मासजों जुदि गथ'आ बा सप्तानैजों थांनानै हायद्राबाद बायदि जायगाया दिनै गिदिर गोरलै बाथ्रा नङा बेसेबांबा गोजान जायगा दा बेवहाय जुदि सप्तानै थांनानै गोसोआ सोलायहैनानै जुदि बिसोर फैफिननो नागिरोब्ला बाहाय बहुत मोनसे इस्यु जागोन होननानै जोङो गार्जेनफोरखौबो बुंखादोंमोन आरो गथ'फोरखौबो जों बुंखादोंमोन बेखौहाय बिराद गिदिर मोनसे इस्युआव महर लागोन होननानै आरो जों मोनसे बुस्थुखौ बुंखादोंमोन बियो थांलाय फैलाय खालामनायनि बाथ्रा गैया जै थाङोबा थां डाइरेक्टलि नोङो मोनसे टारगेट लानानै थांनांगोन आरो थाङाब्ला डाइरेक्टलि बेयावनो बुंनांगोन कर्सखौ बेयावनो कमप्लिट खालामनानै नोंसोर मा खालामनांगोन हस्पिटालाव प्रेक्टिकल लानांगोन एक्सपिरियेन्स लानांगोन बेखौ लकेल हस्पिटालफ्रावबो बेखौ खालामनो हायो बे जोंनि प्रेक्टिकलनि बेबस्था आरो एक्सपिरियेन्सनि बेबस्थाखौ जोंनि इनस्टिट्यूटनिफ्रायनो बेखौ खालामनाय जायो होननानै जोङो बेखौ बुंखादों क्लियारिफिकेशन होखादों बिनाव एनओसिबो लानाय जाखादोंमोन दा बिनि उनावहाय मा जाबाय दानिया थांबाय गथ'फोरखौ जोङो गासिबो एग्रि जानानै सिगनेचार गासिबो होजोबखांनायनि उनावहाय जोङो लानानै थांबाय माने आं निजे दोनलांदों गथ'फोरखौ दोनलांनानै गासिबो बुस्थुफोरखौहाय जोङो सेटआप खालामनानै होजोबबाय हस्टेला टटेलि मानाय बाहाय हस्टेला गावसोर माने मोनसे हस्पिटालाव बेखौ लाखिनाय जादों बिनिफ्राय अखानायै नेक्स्ट डेनिफ्राय सौहैनाय जोङो 25 तारिखआव जों बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो 28 माने आं निजे दोनलांदों गथ'फोरखौ दोनलांनानै गासिबो बुस्थुफोरखौहाय जोङो सेटआप खालामनानै होजोबबाय हस्टेला टटेलि मानाय बाहाय हस्टेला गावसोर माने मोनसे हस्पिटालाव बेखौ लाखिनाय जादों बिनिफ्राय अखानायै नेक्स्ट डेनिफ्राय सौहैनाय जोङो 25 तारिखआव जों बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो 28 मर्निंआव जों सौहैदों बिनिफ्राय जोङो मा खालामदों नेक्स्ट डे 29 निफ्राय हस्पिटालाव मा खालामदों माखासे ट्रेनिं स्टार्ट जादों माने बिनिफ्राय अफिशियली प्रोसेसा स्टार्ट जादों जयनिंनि प्रोसेसा स्टार्ट जादों बिनि उनावहाय आइ कार्ड होनानै बिसोरखौ ट्रेनिं स्टार्ट जादों सानथाम ट्रेनिं बिसोरखौ होनो होननानै बुंदों हस्पिटालावहाय जे माखासे खामानिफोरखौ रोंजोबाखैबो जानो हागौ इनस्टिट्यूटआव बिनि थाखाय जोङो सानथाम ट्रेनिं होगोन होननानै बिसोरखौ माने हस्पिटालनि माने माबाया मेनेजारा आंखौ बुंनायखाय आङो बिसोरजों सानसे ट्रेनिंआव थाफादों ट्रेनिंखौ माबायदि मोनदों खामानिखौ माबायदि मोनदों बेफोर बुंनाय आं सोंबाय थादों जुदि खामानिखौ इन्टारेस्टेड गैयाब्ला नोंसोर बुंनानै ला बाकी माने जों बेखौ माने क्लियारिफिकेशन खालामगोन होननानै आं बिसोरखौ बार बुंबाय थादों जेब्ला आं सौफैजासिम माने आं रिटार्न जाजासिम गथ'फ्रा आंखौ मा बुंबाय थादों जों बहुत मोजां मोनदों खामानिखौ जों मावगोन होननानै आंनि सिगाङाव बुंबाय थादोंमोन आरो एगेन आं फैनायनि सिगां बिसोरखौ बुंबावदों जे नोंसोरो बायसान्स जुदि खामानिखौ मावनो उसुबिदाबा आंनो खोन्थाहर आं नोंसोरखौ लानानै थांफिनगोन बाहाय जेबो इस्यु गैया हस्पिटालाबो नोंसोरखौ फर्स खालामनो हाया बाहाय जेबो माने गिदिर इस्यु माने माबा खालामनो दरखार गैया माने आं नोंसोरखौ निजे थांनानै गार्जेनजों रायलायनानै आं नोंसोरखौ लाबोफिनगोन बे खोथाखौ बुंनाय जादों जायफ्रा खामानिखौ मावनो बायो इन्टारेस्टआवबो फैफ्लांदोंबो जानो हागौ बेखौ आंनो क्लियारिफिकेशन होनानै ला दा बे लेखायै माने हस्पिटालाव एनरलमेन्ट जाबाय ट्रेनिंबो स्टार्ट जाबाय दा आं जेब्ला बेक जाबोफिनो माने नेक्स्ट डे आं जेब्ला बेक जाबोफिनो 30 तारिख माबायावहाय माने मेयावहाय आं जेब्ला बेक जाबोफिनो हस्पिटालनिफ्राय बिनि उनाव आं जेब्ला न' सौफैदों न' सौफैनाय लोगो लोगो सानैसो गथ'फ्रा माने खामानिखौ आं मावनो बाबाय आं बेबायदि खामानिखौ माने आं एडजास्ट जानाय नङा आं खामानिखौ मावनो हानाय नङा बहुत खस्थ' होननानै सानैसो गथ'फ्रा आंनाव कमप्लेन हरदों बा हस्पिटालनिफ्रायबो आंनाव रिपर्ट फैबाय लोगो लोगोनो आं गार्जेन मिटिं खालामनानै गार्जेनफोरजों आं जनायखांनायनि उनाव आं गार्जेनफोरखौ बुंदों बिनि उनावहाय आं मा खालामदों गार्जेनफोरखौ लानानै आं निजे गार्जेनजों डिसकासन खालामनानै गथ'फोरखौ जों लाबोफिननोसै गथ'फ्रा जुदि खामानि मावनो रेडि गैयाब्ला गथ'फोरखौ जों लायनो थांनोसै जाय गथ'फ्रा खामानि मावनो रेडि गैया बिसोरखौ आं लाबोफिनगोन होननानै गार्जेनफोरजों रायलायनानै आं नांगौबा हारसिंनो थांगोन नोंसोर थांलायलायनाङा होननानै आं गार्जेनखौ बुंदोंमोन खिन्थु सानै गार्जेना आंजों थांफादों जोंबो थांनोसै हारसिं खस्थ' जागोन मेनेज खालामनायावहाय ट्रेनजों फैनायावहाय नायस्लाबनो हानाय नङा माखासे गथ'फ्रा फैफायोबा माने माबा जागोन होननानै सानै गथ'फ्रा जोङो फ्लाइटजों थांनानै जों सौहैदों बिनि उनावहाय जेब्ला जों सौहैयो
बिसोरो माखासे अर्गानाइजेशन माने माबायाव थानाय तेलेंगानायाव थानाय तेलेंगाना बर' एसोसिएशननो बिसोरो मोनसे कमप्लेन होनानै दोनदोंमोन दा बे लेखायै बिसोरबो फैदों बिसोरबो हस्टेलाव फैनानै आं जेबो खबर गैया गार्जेनफ्राबो जेबो खबर गैया गथ'फ्रा खबर होनानै दोनदों जानो हागौ खिन्थु बेवहाय माने जों सौहैनाय लोगो लोगो माने बेवहाय माखासे जोङो माने खोथा रायलायलायनाय जादों हस्टेलनि गाहायावनो बे खोथा रायलायनायनि गेजेरजों जायफ्रा गथ'फ्रा मावगासिनो दङ बाहाय माखासे मिस आन्डारस्टेन्डिं जालायलायदोंमोन जे गथ'फ्रा बुंदों आंखौ माने थगायनानै लाबोदों माने ओरैबायदि बुंनानै लाबोदोंमोन खामानिया बिदि जायासै बिदि नङा बेबायदि होननानै आंखौ एलिगेसन लाबोदों दा आं बेयाव बुस्थुखौ क्लियारिफिकेसन गासिबो आं बुंखादों जे जुदि आं थगायनानै लाबोदोंबा आंसो थगायदों जानो हागौ खिन्थु हस्पिटालनि मेनेजारा मालाबाबो बे थगायनाय नङा मानो होननानै बुङोब्ला थगायनानै लांनाय गथ'आ मा बेसे गोबाव खामानि मावगोन बे बुस्थुखौ बिसिनाव अलरेडि एक्सपिरियेन्स दंखायो बेयो टटेलि क्लियारिफिकेसन होखादों जे गासिबो खामानिखौ क्लियार होनानै लानानै थांखादों दा बिनि उनाव गेंग्रें गुंग्रें जानायावहाय उल्टा सिदा खोथा माने रायलायनायनि गेजेरजोंहाय हस्पिटालनि अथ'रिटियाबो तेलेंगाना बड' एसोसिएशननो माखासे माने सोर फैदोंमोन आं बेखौ मिथिया बेवहाय क्लियारिफिकेसन होनायावहाय खोथाया बेयावनो सलुसन जोब्बायमोन बिनि उनावहाय आङो गथ'फोरखौ बिसोर बुंबाय जे जेबो नङा जायफ्रा खामानि मावनो इन्टारेस्टेड दं बिसोर थालांदो जायफ्रा माने खामानि मावनो गोसो गैया बिसोरखौ मोजाङै मोजां लानानै थांफिनबानो जाबाय बे लेखायै आं मा खालामदों गथ'फोरखौ गार्जेनजों रायलायनानै जोङो फैनो होननानै जोङो फैनो ओंखारबायमोन दा फैनो ओंखारनाय समावहाय जोङो ट्रेना एथबां माने गेदारिं भिरखाय माने जोङो मा खालामनो हायाखै जोङो हर थानो गोनां जादों बेयावनो नेक्स्ट दे जोङो नेक्स्टनि माबाजोंहायसो जों फैनो गोनां जादों ट्रेनजोंसो फैनो गोनां जादों दा ओइदिनखालि मोनायाव माखासे जोङो मा तेलेंगाना बड' एसोसिएशना आं जेब्ला माने आङो रुमावहाय माने रुमाव जों जयैनो स्टुडेन्टफ्राबो 18 जन गथ'फ्रा फैफिनदोंमोन बेवहाय जोङो जयैनो गार्जेन टार्जेन जों जयै जोङो रेस्ट लादोंमोन माबायावहाय बे समावनो तेलेंगाना बड' एसोसिएशननि माखासे ग्रुपआ फैनानै माने आंखौहाय माने मा खालामदोंमोन बेवहाय माखासे सोंनाय फिननाय खालामनानै भिडिअ सिडिअ खालामनाय जादों माखासे आंखौहाय जबरदस्ति माने आंनि माबाखौ बुंनो होदों बिसोर जे आंनिनो गोरोन्थि जादों होननानै बिसोर आंखौ बुंनो होनाय जादों बेवहाय आंबो बायद'थायाव आं बुंनो गोनां जादों जे आं माने आंहा ओरै जाबाय होननानै आं बुंनो गोनां जादों बेवहाय आंखौ क्लियारिफिकेसन होनो थाखाय एथबां गुवारै क्लियारिफिकेसन होनो थाखाय बिसोर आंखौ चान्स होआखै बेवहाय दा बे लेखायै बिसोर भिडिअ सिडिअ बानायनानै बेयावनो मा मिडिया टिडियाव होलायनाया बेयावनो माने भाइराल जानाय जादों आंनि सायावहाय बुहुत माने एलिगेसन लाबोनानै फट' सट' शेयार खालामनानै बिसोर मा आंखौ माने निउसाव माने बड'लेण्ड बुब्लि बा बायदि बायदि निउसफ्राव आंखौहाय आंनि सायावहाय बहुत सारा इसिं नार्सिं इनस्टिट्युटनि सायावहाय एलिगेसनखौ बिसोरो मिडियायाव होनाय जादों आं बुंदोंमोन आंनि गथ'फ्राबो बुंदोंमोन जे बेफोर बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेसन खालामखांनायनि उनाव नांगौब्ला मा साजा होयो होनो हागोन दाया जुदि आंनावबा आंखौ मा साजा होयो होनो हागोन खिन्थु माने बुस्थुखौ मोजाङै क्लियारिफिकेसन खालामनायनि सिगां माने बेबायदि जेबो माने माबा खालामनो दरखार गैया जेनेबा ससियेल मिडियायावहाय बेबायदि खालामनो नाङा माने बहुत माने माबा जायो होननानै आं बुंदोंमोन खिन्थु बिसोरो क्लियारिफिकेसन खालामनायनि सिगांनो बुस्थुफोरखौ नायबिजिरनायनि सिगांनो बिसोर मा खालामदों माने मिडियायाव होनानै बेखौ माने भुवा माने भाइराल खालामनाय जादों दा बे लेखायै माने दा बेवहाय जेबो नङा जों सौफैखांनानै जों बेवहाय गार्जेनफोरजों जों होनदोंमोन मिटिं टिटिं खालामनानै जोङो रायलायनायनि गेजेरजों बाथ्राया सलुसन जाजोबगोन मा गोरोन्थि जादों सोरनाव गोरोन्थि जादों बेखौ जोङो गार्जेनजों रायलायनानै जों बेखौ सलुसन खालामगोन जों बेवहाय खारग्रा नङा जों खारनानैबो खारा आरो जोङो दाय मावग्राबो नङा जों माने जोङो मा खालामगोन गासैबो बुस्थुखौ जों गार्जेनफोरनो क्लियारिफिकेसन होगोन गार्जेनजों रायलायनानै जों मा खालामनांगौ बिनि डिसिजनखौ जों लागोन होननानै जोङो रायलायनानै फैनाय जादोंमोन आरोखि बेवहाय फैखांनायनि उनावहाय माने दा बेवहाय बाखि जेबो माने माबा गैया आं आंनि बुंनांगौ बुंबाय दा बेवहाय मा होनदों टटेल 42 गथ'फ्रा इन्टारभिउ जिरायदोंमोन बिनिनो 36 गथ'फ्रा बेवहाय सेलेक्सन जादोंमोन 36 गथ'फ्राबो थांजोबदोंमोन बिनि उनावहाय दा गासैबो गथ'फ्रा रिटार्न जाफिनाखै जायफोर गथ'फ्रा माने क्लियार माने बुजिखानाय बुजिग्रा गथ'फोर बिसोर गथ'फ्रा मा खालामदों बिसोर गथ'फ्रा दा अलरेडि 12 जन गथ'फ्रा बाहाय खामानि मावनानै दङ बाखि गथ'फ्रा माने रिटार्न जाफिनदों जायफ्रा माने खामानियाव इन्टारेस्टेड गैया बिसोरल' रिटार्न जाफिनदों आंनि फिसाजोआबो हायद्राबादाव दंहैयो माने बे हायद्राबादाव थाङैनि सिगांनो जोङो सिगां दिनै बे सोमदोन बर'नि इउटुब मिडियानि गेजेरजों जोङो मोननानै बे सारखौ जोङो लोगो हमफैदों जोङो फिसाफोरखौ लानानै जोङो मोजां क्लियारिफिकेसन लानो होननानै जोङो फैनानै एडमिसन लायैनि सिगांनो जोङो सारजों मोजां गाज्रि रायलायनानैसो जोङो बे एडमिसनखौ लानाय जादों बे एडमिसनखौ लाखांनायनि उनाव सारमोनहा जोंनि फिसाफोरखौ मा होनो बिदिखौ जिडि ना मा होनो बेहाय जेनेबा जोङो बेवहाय मा होनो बिसोरो ट्रेनिं लादों बिनि उनाव गावसोर माबायदि ट्रेनिं मोनखो बेहायथ' ट्रेनिंआवथ' जोंथ' हाबफानानै जोंथ' मिथिया दा ट्रेनिं लाखांनायनि उनाव दिनै फिसाफ्रा जोंनि सिगाङाव बुंबाय जे मामि बाबा जोंहा जुदि इसिबां जुदि बे जिनेम कर्स लानायनि बेलायाव जोंहा थाखा फैसानि प्रब्लेमब्ला सारमोनहा बुंदों बे हायद्राबादाव थांनानै मा होनो जबजोंनो लोगोसे जोङो माखासे फेसिलिटि माने मा होनो दरमाहा मोनगोन बेजोंनो जोङो जोंनि जिनेम कर्सखौबो जोङो लानो हागोन होननानै फिसाफ्रा जोंनि सिगाङाव बुंबाय
आरो बेखौबो जोङो सारजों फैनानै जोङो नंगौ नङा जास्टिस खालामनो होननानै जोङो फैनानै सारमोनाव जोङो सोंफैदों आरो बाथ्राया जेरै फिसाफोरा बुजिनानै खिथादों जेरै साराबो जोंनो बेबायदि फिननायखौ होदों जोङो बुजिनानै जोङो फिसाफोरखौ जोङो थुनहरदों जोङो ओरैनो सा साग्रां जोङो थिनहराखै दा बिनि गेजेराव आङो बुंनो सानोदि जा मानसिफ्रा माबायदि साननानै बुजिनानै थाङामोन आरो दा माबायदि मोननानै दा बोरै फैफिनखो दा फैनायनि गेजेरजों दिनै ससियेल मिडियायाव गासिबो भाइराल खालामनानै होजोब्बाय बिसोरो मोजां गाज्रिखौ बिजिरालासिनो बेबायदि ससियेल मिडियायाव होनायखौ जोङो मोजां मोनाखै दा जोङो सानो जुदि गाज्रि मोनबा जोंनि फिसाफ्राबो बाहाय खामानि मावनो थाबोआमोन खिन्थु फिसाफोरजों जोङो रायलायो फिसाफ्रा बुङो मामि जोंखौ लांफैनो नाङा जोङो जे खामानिखौ मावनो फैदों जोंनि आसामाव जोंखौ बेबायदि जब होनो हानाय जोंनि आसामाव मालाबाबो जों बेबायदि मोनफेराखै बेबायदि होननानै बुंहरदों आरो जोंखौ लांफैनो नाङा जों जे थांखि लानानै जोङो खामानि मावनो फैदों बे खामानिजोंनो आरोबाव जोङो जिनिमनि कर्स लानो हानायनि आरो फेसिलिटि आरोबाव जोंहा दंबावो बिनि थाखायनो जोङो बे जबजोंनो जोंहा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटखौ जोङो लानानै थांगोन जोंनि थांना थानायनि राहाखौ जोंनो बानायनानै लागोन होननानै जोंनि फिसाफ्रा जोंजों रायलायहरदों बेवहाय 12 जन स्टुडेन्टफ्रा थाबोनानै दं दा बे 12 जन स्टुडेन्टफ्राबो होनदों जोंखौ लांफैहोनो सोर बिसोरो होनदों आरो जोंखौ लांफैहोनो सोर बिसोरो जुदि जोंखौ लांफैहोग्राबो जुदि मानसिफोरखौ जोंजों रायलायहो आरो नोंसोरजोंबो रायलायथों जुदि जोंखौ लांफैनायनि सिगांनो आसामाव जुदि जों जे हायद्राबादाव खामानि मावफैदों बेफोरबायदि जबखौ जोंनोबो नार्सिं हमाव जोंखौ सोनानै होथों माने 15-16 हाजार दरमाहाखौ जोंनो होथों प्रेक्टिकेलनि गेजेरजों आरोबाव बेजोंनो मा होनो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट होनो हानाय खामानिखौ जोंनो होयोब्ला बिसोर सारमोनखौ लांफैहोनो थिनग्राफ्रा जोंखौ लांफैनो हागोन होननानै फिसाफ्रा बुंदों आरो लानानै आंबो फैदोंमोन आरोना बेवहाय बे इनस्टिट्यूटआवहाय मोनसे इउटुब भिडिअ होदोंमोन आरोना बे भिडिअखौ नुनानै माने आं सानबाय आरो भिडिअ होलायलायनाय माने फेकबो जानाय नङादां बेफोरबायदि साननानै आङो बे इसिंहारो नार्सिं इनस्टिट्यूटआवहाय आङो बे अन्थाइ गोरा नार्जारिनावहाय आङो कल खालामनानैहाय आङो कन्टेक्ट खालामबाय ओमफ्राय आङो रायलायबाय आरो रायलायनानै बिदि बहुत माने गोदै माने बिजनेसावहाय जेरै माबा खालामो होनबा माने सासे मानसिखौहाय जेरैबायदि फुस्लायनानैहाय गावनियावहाय माबोरै लांनो हागोन बेफोरबायदि माबायोना बेफोरबायदि माने खोथा बुंनानैहाय दिनैहाय गावनि नार्सिं इनस्टिट्यूटआवहाय स्टुडेन्टसफोरखौ साबसे बुजाय माने लाबोनो हागोन बा बेफोरबायदि खालामनानै माने बुजायनानैहाय बियो गावनि इनस्टिट्यूटआवहाय नार्सिंआवहाय जइन खालामनानै होबाय आरोना ओमफ्राय दाना स' जोंबो माने ट्रास्ट खालामबाय आरोना बिदि बुंबाय मोजां माने स' प्लेसमेन्ट 6 month कर्स होनदों 6 month कर्स होननानै जोंखौहाय 4 monthsल' क्लास लादों बेनिफ्राय 4 month क्लास लानानै एग्जामबो जायाखै जोंना डाइरेक्ट बियो गुवाहाटियाव लांदों आरोना ओरै होनदों आरोना 4 months क्लासा जोंना जोब्बाय दाना 4 month क्लास जोबखांनानै जाय मा होनो प्लेसमेन्टआव सोर थांगोन होननानै सोंबाय दिल्ली दङ जोंनिया गुवाहाटि दङ होनबाय दानिया जोङो चइस खालामबाय खाथिखौनो जोङो थांनोसै होननानै दानिया जों गुवाहाटियाव थांबाय गुवाहाटियाव थांनानै जोङो ओरैबायदि प्रब्लेम जाहैदों आरोना माने मा होनो पेसेन्टआव जायोबा पेसेन्टआव दोनहैयो आरोना पेसेन्टआव दोननाया माने बयसबो जाहैयो आरोना जों हिन्जाव मानसियाथ' जेनेबा बे बयस पेसेन्टखौहाय जों मारै हम केयारजों मारै माने केयार खालामगोन बेफोरबायदि आरोना ओमफ्राय माने आरो हस्टेलाव लांनानै ओरैबायदि जादों माने जोंखौहाय मानो बेफोरबायदि दोनफैखो जोंथ' कर्स लादों क्लास लानाया जोंना मानो बेफोरबायदि जाखो जेनेबा क्लास लानाय हिसाबै जों बेवहाय इनस्टिट्यूटआवथ' जोङो सेलेन होनो मोन्दों जेरै केनिउला ओमफ्राय दिनै नार्सिंआवहाय जे खामानि दंना बेखौहाय दिनैहाय बिसोरो माने फोरोंदों आरोना खिन्थु फोरोंनाय मथे खामानिया जोंना बेलेग जाहैदों ओमफ्राय दानिया बेलेग जाहैदों आरोना माने न'आव लांनाय हिसाबै दिनैहाय मा खालामदों जाय बिगुमा बिसोरजों एग्रिमेन्ट जोब आरोना जोंना गासिबो एग्रिमेन्ट जोब माने जों फैफिननोबो हाया सोरबा लायनोबाबो जोंखौ लाबोफिननो हाया बेफोरबायदि एग्रिमेन्ट खालामनानै गारबोजोबदों आरो जादों जों फैफिननो रायलायजोब्बाय माने खामानिया मानो इलिगेल जाखो जोंथ' बेफोरबायदि कर्स लानाया मानो बेफोरबायदि इलिगेल जाखो होननानै जोङो माने जोङो जाय बे हम केयारनि बिगुमा हस्टेल दोनोना बेवहाय जोङो माने ज' दावराव खालामलायबाय आरो माने रायज्लायलायबाय खिन्थु रायज्लायनायाव माने मोजां रायज्लायाखै ओरैबायदि बुंदों आरोना नोंसिनि अन्थाइ गोरा सारा आंनिफ्राय 1 लाख थाखा लांबाय आं नोंसोरखौ मारै हगारनो बेफोरबायदि खोथा बुंबाय आरोना जाय माबा एजेन्ट हम केयार बिगुमाया बिदि होनबाय
बेनिफ्राय माने जुदि नोंसोरो न'आव थांनो गोसोबा फैसा होनानै थां नङाब्ला आं हगारा बेफोरबायदि खोथा बुंबाय आरो बुहुत माने हस्टेलावनो हाबफैजोबनानै माने ओरैबायदि दावराव खालामदों आरोना बिसोरो आङो खोनानो मोन्दों माखासे बेचफोर थांदों होनदों बिसोरखौ थगायजानाय खोनानो मोन्दों आरो ओमफ्राय दा निउसफ्रावबो नुदों ज' हायद्राबादाव थांनाय बिदि खोनादों ओमफ्राय दा हायद्राबादाव थांनाय आरोबाव मा होनो बिमा बिफाफोर माखासे थाबोनाय बिमाफोर दंना बिसोरबो माने निउसावहाय खोनालायनाय मोन्दों आरोना सब बुंनो हाया आरो आङो बुंनो सानो आरो जाय मादैमोन बिथांमोना जेरै अन्थाइ गोरा नार्जारि सारजों थानानैहाय बुंदों नोंथांमोनहा जानो हागौ सोरनिबा फान्दायनायावहायो दिनै नोंसोरो सोरनिबा खोथा लानानै बेफोरबायदि चइस खालामदों माने बुंदों जानो हागौ खिन्थु नोंसोरो खोथाखौ साना हसिया नोंसोर बिदि बुंनो नाङा आरोना मादैमोन स' सिङावबो मा जानाय नोंसोरथ' मिन्थियाखै थांनानै नुहैयाखै दिनै हायद्राबाद बायदियाव दिल्लीयाव थांनानै नोंसोर नुहैयाखै मादैमोन बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो आरोना खोथाखौ साना हसिया बिदि बुंनो नाङा आरो जायबा दा हायद्राबादाव आगैमोन दङ बिथांमोनहाबो एसे सानै हनै माव आरोना बिथांमोना दिनैहाय नार्सिं इनस्टिट्युटआवहाय फैबाय नार्सिं इनस्टिट्युटआव फैनानै बिथांमोनहा जुदि नार्सनि नोंसोरो सेलाइन इन्जेक्सननि लादोंबा दिनै हाउस किपिंनि खामानिखौ मानो मावहैनांगौ बेखौहाय आंनो फिननाय नांगौ आरोना जुदि हाउस किपिंनि खामानियाथ' फायखाना सुनाय टयलेट सुनाय बेफोरबायदि खामानि आरोना दिनै सासे बर' बिमाया गावनि फिसाखौ जुदि मोखाङावनो नुनायमोनब्ला मा सानगौमोन आंनि फिसाया नार्सिं लादोंमोन नाथाय मानो टयलेट सुफैग्रा जाखो बेफोरबायदिथ' माने मोनसे सानगोन आरोना जुदि खामानिखौ नुयोब्ला बेनिखायनो खोथाखौ सानै हनै बुं सोरनिबा बुंनायाव बा फिसानि बुंनायावबो माने फोथायनो नाङा आरोना मानो होनबा फिसायाबो जानो हागौ सोरनिबा खोथा फान्दायनायाव बा बुंनायावहाय दिनै बे गथ'आ खोथा लानानै दिनै बिमानो बे प्रब्लेमखौ गावनि प्रब्लेमखौ खोन्थायाखै जानो हागौ आरोना ओमफ्राय आं सानो आरोना नेक्स्टआवहाय जाहाथे जायबो बर' गथ' जों बर' गथ' लाइमोन सिख्लाफ्रा बेफोरबायदि माने दा थगायजाथों होननानै आं सानो आरोना फरायनायफोरखौ माने बिथांमोना सोरबा आं खोनादों बिथांमोना फार्स्ट इयार बा मेट्रिक पासल' जानानैहाय थांदों बेफोरबायदि आं खोनादों आरोना जाहाथे बेफोरबायदि फरायनायखौ गारनानै दाथां मानो होनबा जोङो इयुन लाइफआवहाय गोबांथार गाबनांगौ जागोन आरोना जों बे फरायफुनाय टाइमखौहाय जोङो जुदि गारोबा जोंनि लाइफआव माने फस्थायनाया सफैगोन आरोना आरो गाबनानै आगोर मोनो बेफोरबायदि सम सफैनो हागौ खावलायो दा जाखांफुनाय लाइमोन आगैमोन फंबाय बिनानावमोन नोंथांमोना बेफोरबायदि माने दाजाथों होननानै आं सानो आरोना दा बेयाव जयै फार्स्ट बेच सेकेन्ड बेचनि ज' जानानै जोङो फैदों जोङो गासैबो बेयाव काजलगाव मोनसे इनस्टिट्युट गोदान ओंखारदोंमोन नालाय बेयावहाय जोङो कर्स लानो होननानै जोङो फैदोंमोन GDA कर्स इसिंदानगर हादोरना सामथिं बिदिमोन ओमफ्राय बेयावहाय जोङो फैदोंमोन 2024 आगस्टआव लाफैदोंमोन एडमिसनखौ 6 months होनदोंमोन नाथाय जों 6 months लानो मोनाखै only 4 months जोंखौ फोरोंनाय जादों आरो बिसोरो आरो गावसोरनो बिसोर टिचार्स जादों गावसोरनो सानैमोन बिसोरो सासेया प्रेक्टिकल लादों आरो सासेया थियरिखौ लादों आरो विदाउट बुक्स बिसोरो जोंखौ फोरोंदों गावसोरनो मोनसे माबा नोट्स खालामनानै बिसोर जोंखौ फोरोंदों आरो बिसोरो जिबायदि फोरोंदों जोंखौ बेयाव फोरोंनायजों होजों फोरोंनायजों जेबो बिदि नङा मिलायजोबा आरो अन्थाइ गोरा ओमफ्रायो थेंग्लुं जोंखौ 1 month थानानैहाय नोंसोरो 1 month हम केयाराव मावदो हम केयारनिफ्राय नोंसोरखौ हस्पिटालाव डाइरेक्ट सोस'नो बिदि होनदोंमोन नाथाय बियो जोंखौ सोस'नाखै हस्पिटालावबो सोस'नाखै आरो जोंखौ जेबो जबबो होआखै आरो ओरैनो दस्रा रुमावहाय दोनहैदों बियो हारसाफोर थाग्रा रुमाव बयस गोजामोन बेयाव रावबो गार्लसफोर गैयामोन अनलि सासेल'मोन बियो बिदि रुवाथि बिदिमोन खोमा खामानि मावग्रामोन दा बिसोरजों जोंखौ दोनहैदों नाथाय जोंथ' बिदि हाया थानो जोंनि ओरैथिंनि मानसिफोरा बिदि नङा बेफोरबायदि बुंदों आं ओमफ्राय आं बेयाव थानो हानाय नङा बिदि होननानैहाय जोङो दस्रा रुमावहाय थादों आरो ओमफ्राय 1 month जानोसैमोन ओमफ्राय जों फैफिनदों बिदि गोदाव सोराव जाहैनायखाय जोङो खामानि मावा मा मावा बोरै बिदि थाबाय थानो जोंनावथ' बिदिनो थाबाय थानानै जानो हायाना बेखायनो जोङो फैफिनदों रथाया हारसाफोर रावखौबो फोथायनो हाया मालानि समाव मा जागोन जों जेबो बुंनो हायाना बेखायनो जों फैफिनबाय आरो जों बिदि गोदाव सोराव जाहैबाय नेक्स्ट टाइमाव रावखौबो दालांथोंसै आरो रावबो बिदि दाजाथों आरो बे इनस्टिट्युटखौ बन्द' खालामजानो जों लुबैयो क्लास खालामनानै सोरबाबा मोसौ फाननानै थांदों सोरबाबा हाजिरा खामला मावनानै सोरनिबा बिमा बिफाया हरदों बेफोरबायदि थगायनो नाङा आरो बिसोरनो गावसोरनो फोरोंगिरि जादों